बड'लेण्ड रादाब आरो इउनाइटेड निउसनिसिम साबायखर बावनाय थाग्रोबाय। दा आङो दिनै प्रिटिशर नार्जार आफादनिनो सेथि गोसोखां सान हाबाफारि लादों। दा बिनि सोमोन्दै सुंद'यै आं फोरमायनो सानदों। बे प्रिटिशर नार्जारि आफाया बियो जोनोम मोनदोंमोन 1957 मायथाइनि 27 अक्ट'बराव आरो बिनि गामिया साराफागावमोन आरो बिनि बिफानि मुङा शान्तिराम नार्जारि आरो बिमानि नामा सबाय नार्जारिमोन। बे बाबाया बेयाव जोनोम मोननायनि उनाव जेला मेट्रिकखौ पास आनजादखौ पास खालामना फैयो जोंनि बर'फोर हालामाव। बेवहाय बियो बल गेलेनो फैजेनदोंमोन। जे एनसि सनापुर होननाय गामिनि मोनसे बे गजेन नार्जारि दं, बिनि समनिया लोगो गेलेग्रा। बेयावनो बल गेलेफैनो थाफैदोंमोन बिसिनि न'खरावनो। बेयाव थानायावनो उनावहाय बियो मेट्रिक पास जानाय नालाय बे समावनो, बेनिखायनो बियो आमलाइगुरियाव बियो भेन्सार स्कुलाव हाबहैदोंमोन आरो बेवहायनो बियो भेन्सार स्कुलनिफ्राय सरकारि जायो। आरो बेवहाय थानाय समावनो बियो 1983 मायथाइयाव बे जोंनि गहपुर हालामनिनो सनापुर गामिनि रंगलाल नार्जारिनि फिसाजो प्रमिला नार्जारिखौ बियो हाबा खालामो। आरो बिनि उनावहायनो बियो ग्रोब माने आमलाइगुरिनिफ्राय लांदांफारा होननायाव बियो बेवहाय न' लुफैयो। बेवहायनो थानानै बे एल पि स्कुलखौ बे सामलायबाय थाफैयोमोन आमलाइगुरियाव। ग्रोब बे लांदांफारा गामिखौ बेवहाय बे जायगाखौ गारनानै ग्रोब नैबे ककिला मिलन बाजार अर्थात ककिला सेन्टाराव बियो बे दा थानाय अबस्था जिथु रुंसारि जानाय बे जायगायाव बियो खारबोयो। आरो बेयाव थानानैनि बिनि उनावनो बियो बेबायदिनो आमलाइगुरिनि उनावहाय बियो ट्रेन्सफार जानानै आलुफारा गुदि फरायसालियाव बियो बेवहाय फोरोंगिरि हिसाबै थाहैयो। दा बेनि उनावहाय फैयै फैयै बियो जोंहा दिक्षागुरुनि खाथियाव बियो दिक्षा लानानै बियो गोबां जोंनि बे धोरोमनि हाबाखौ मावो आरो लोगोसे फोरोंगिरिनि हाबाखौबो मावबाय थादोंमोन। आरो उनाव बियो दिक्षागुरुनि बिबानखौबो मोनो। दा बे मोनथाम गुरुनि गेजेरावहाय गिबियाव बे फोरोंगिरि हिसाबै मोजां बियो फरायसाफोरखौ मोजाङै फोरोंबोदोंमोन। बिनि फोरोंनायजोंनो गोबां गथ' गथायफ्रा गोरों गोरा जाहैजोब्बाय। आरो बिनि उनावहाय बियो दिक्षागुरु हिसाबै जोंनो गोबांनो गुरु आफाद जगेश्वर आफादनिनो बोसोन लानानै गोबां माने परामर्श लानानै बियो 6 गां बिजाबनि आबुं गियानखौ लाजोबदोंमोन। बिनि अनगायैबो गोबां बिजाबखौ बियो रोंगौथि बिनाव दङमोन। दा बेखौ लानानै गोबां उन्दै गथ'फोरखौबो गोबां दिक्षा होबाय आरो गोबां माने जुलि जानो नागिरनाय बिसोरखौबो बिदिनो दिक्षा होनायनि गेजेरजों बियो मोजां सुबुरुन होनायजों गोबां सुबुंफोरखौ बियो समायना गेरेमसा रायजो जानायाव बे मदद खालामदों। आरो गोबाङैनो बिदिनो बियो हाबाफारि मावनायनि गेजेराव बियो गिबि जोङो दा गहपुर आन्चलिक ब्रह्म धर्म प्रसार संसदनिबो गाहाय आफादगिरि बिबानखौ लानानै दंमोन। आरो बिनिफ्राय बियो सनितपुर जिल्ला जों बोखावजायो होनना बुंनांगोन। दा बर्थमान जों बिश्वनाथब्लाबो सनितपुर जिल्लाया जों बोखावजायो एखेयैनो दङ। मोनब्रै आन्चलिकखौ बुथुमनानै बे जिल्लानिबो गाहाय नेहाथारि बिबानाव बियो दंगासिनो दंमोन। आरो लोगोसे थांनाय बोसोरनि बेवहाय बियो ककिला प्राइमारियाव बियो अथिथा आफादबो दानानै होलांदों। आरो लोगोसे बियो जुथि सेवाश्रमनिबो आफादगिरि हिसाबै बिबानाव दंमोन। बेबादिनो गोबां बिबानखौ मावनानै बियो मेंनो रोङै मावनानै बे रुंसारि थांनाय 2020 मायथाइनि बे 18 नभेम्बर खालि बे आफाया रुंसारि जालांबाय। दा बे रुंसारि जानायनि बेलायावनो जोंहा न'खरनिनो खहा जायाखै। जों गहपुर हालामनि आरो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनिबो गोबां खहा जाबाय। बेनिखायनो बे जायगायाव जों दिनै बे गोसोखांखौ लानानैनो जों दिनै सेथि हिसाबै गोसोखां सान फालिदों। बेवहाय जों दा नुजाफैनो हादों दुलाराय ब्रह्म धर्म आफादनिनो बारग' आफादगिरि बारग' नेहाथारि एबा दा लेङाइ आफादगिरि बिरेन बसुमतारी आफा दंफैयो। आरो जे दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि बारग' आफादगिरि आइ रमिला बर' दंफैयो। आरो दा बर्थमान दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनिनो गाहाय नेहाथारि हिसाबै सबायजो गयारि आइ दङ। आरो बिदिनो गोबां माने बेवहाय जों गहपुर आन्चलिकनि 7 दालाय आफादनि बिबानगिरिफ्रा दिनै बे गोसोखां सान फालियाव दिनै गाजा गोमजायै पालन खालामनाय जादों। दिनै नैबे जोंहा गुरु आफा प्रिटिशर नार्जारिनि सेथि गोसोखां थैनाय सान। बे सानाव जोङो गासैबो जोंनि गहपुर आन्चलिकनि आइ आफामोनहा गाजा गोमजायै दिनै बे सानखौ फालिदों।
मानो होननानै बुङोब्ला बाबाया जोंनि धोरोमनि बेलायाव गोबां बिहोमा होलांबाय, गोबां धोरोमनि थाखाय खामानि मावनानै बाबाया रुंसारि जानानै थांबाय। दिनै हाजार हाजार भक्तखौ बाबाया दिक्षा होलांबाय, गासैबो मोजाङै थांना थानो थाखाय, मोजां न'खर संसार जालांनो थाखाय जोंनो धोरोम गियानखौ थोजासे होलांबाय। आरो बाबाया फोरोंगिरि मावनाय समावबो गोबां साख्रि मावनायनि गेजेरजोंबाबो धोरोमखौ आजावनानै दिक्षागुरु बिबान होजानायनि इयुनाव गोबां खामानि मावलांदों। जोंखौ लानानै जिल्ला जिल्ला बाबाया प्रसार खालामहैदोंमोन। जेरै जोंनि सनितपुर जिल्लाया बोखावजायै सनितपुर जिल्लाया जोङो मोनब्रै आन्सलिक दङ। बे मोनब्रै आन्सलिकनि गेजेराव ओरै दिखियाजुलिनिफ्राय लानानै सारिदुवार, न'दुवार, गासैबो जोंनि बिस्वनाथ, बे मोनब्रै जिल्लायावबो जोंखौ लानानै बोसोराव बेबायदिनो खननै खनथामै मोनफ्रोमबो आन्सलिकआव थांनानै प्रसार खालामहैनायमोन। जों बाबाजों गुलि गुलि जेरावबो प्रसाराव थांफानानै धोरोमनि बाथ्राखौ बुंथिनायाव बाबाया एसेबो मेङामोन, बायामोन। आरो बाबानि बे गोथार धोरोम सिबिनायनि गेजेरजों दिनै जोंखौ फोरोंनानै गालांबाय, बा बाबाया जोंनो मिथिहोनानै गालांबाय। ब्रह्म धर्मनि गेजेरजों न'खर संसार जायोब्ला बा गासैबो बेबहारानो जा बा पारमाटिकआनो जा माबायदि मानसिया जिउ थासान्दियाव मावनानै थांनांगौ बेखौ जोंनो रेबें रेङै बुंनानै गालांबाय, फोरमायलांबाय। दा बाबानि मावनानै गालांनाय बिहोमाखौ जों बावगारनो हाया। बेनिखायनो दिनै जोङो गासैबो आइ आफामोनहा ज' जानानै दिनै नैबे बाबानि रुंसारि सानखौ फालिदों आरो गोसो गोथारै दिनै अखन्द जयग होदों 3 घन्टा। बे अखन्द जयगआव जोङो गासैबो बे न'खरजों लोगोसे जोङो गहपुर आन्सलिकनि आइ आरो आफामोनहा गोगोमै बाहागो लाफैदों। बेखौनो आङो दिनै बुंथिनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। लोगोसे बेजोंनो जोंनि बोसोरखिया फालिनायाव, आदानि बोसोरखिया फालिनायाव नुजाफैनो हानाय आन्सलिकनि गासिबो बिबानगिरिफोर आरो जिल्लानि बिबानगिरिफोरनि थाखाय जोंनि आदानि रुंसारि सानाव थानायनि बिराद गोजोननाय थाबाय। जों न'खरनि जानानै बेखौनो जोङो खावलायनो सानबाय। जों आन्सलिकखौबो आरो प्राइमारिजों आरो जिल्लानि मानसिफोरखौ जों न'खरनि जानानै गोजोननाय बावबाय।